रावबो फैला नामा आंनि लाइफआवलाय दिनैसो लाइफ फैनायखायलाय दिनैसो गोसोखांदों आङो दिनैसो सम मोनदों लाइफ होनोनो ओरैबासो जाजोब्बाय नामा आंनि चेनेला आपडेट होआबा जानाय नङा हेलौ गुड मर्निं कमेंट दीजिए कमेंट कमेंट हेलो वेलकम वेलकम माय लाइव स्ट्रीम दिनैसो खनसे होबाय आङो बिसिबा गोबावनि उनाव टाइम मोननायखाय लाइफआव फैया कमेंट प्लीज कमेंट कमेंट लाइक दीजिए लाइक जरा नांना फैयो ओमफ्राय जरा नांनानै ओंखारलांफिनो आरो कमेन्टबो हरो उन्दुनोसो ओंखारसोनाय जादों आंखौ लुक्सआ मासे गिदिर जादों नै माथो सुबसाब कमेंट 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 प्लीज कमेंट जो लोग आया है सो लोग आया है कमेंट दीजिए हेलो फ्रेंड्स प्लीज कमेंट मी कमेंट शो जायाखै नामा कमेंट नहीं सेटिंआवसो मायाबा जादों नामालै माबा